दा जेबो गैया सिफ जाबाय बि 6 मासनि उनावनो जेबो गैयैलाय सारा आदा सानसुमा खुंगुरा गारनानै खारबाय आरो बेखौनो जेबो गैखाथारै नुनानैनो जोंनि मानाव गेदेर भलन्टियार पस्टनि चेयारमेन जोंनिनो चेयारमेन आंबो भलन्टियारनि सासे गोग्गोम दैदेनगिरिमोन आरो बिथाङा बे बिसिखौनो आरो सालायहैलायबाय बे जोंनि बर'नि जारिमिन आरो सालायहैलायबाय बियो आरो बेनि उनाव सालायखांनानै बिनि उनाव बेया जोबलायबाय गाव सरकारा सोलायनाय सोलाय सोल' जानायाव स्टेटआव बे जायाखिसैलाय स्टेटनि आन्दाराव जादोंमोनथ' नङा होमबा आरो बिनि उनाव बेखौनो आरो सोर बर' आबसुनि गिबिसिन जेनेरेल सेक्रेटारि मानाव गेदेर आदा कंकिस्वर नार्जारि आरो चिफ जाहैलायबाय बे बिसियावनो साथाम चिफ जादों अब्ला जोङो आलादा रायजो नांगौ होननाया बेयाव मानो साथाम चिफ जानांगौ बै समावनोथ' ज' जानानै जोङो नांफिनोबा मोनैनि खोथा गैयामोन बेफोरखौ नुनानैनोथ' जोङो मानाव गेदेर हाग्रामा सार आदा सिलागां मोनना मानाव गेदेर रुंसारि जानाय बिथांमोना बे 1994 आव जानाय नङा होननानै बिएलटि जन्म खालामनाय नंना नङा बिएलटि जाखांनायनि उनाव जोङो बर'फ्रा गोबां गसंथानो हादों जों गोबां 2010 जेनाखि एकर्ड खालामदों मानाव गेदेर जोंनि बारग' चिफ राम मन'हर सारा अब्ला जोंनि बर'फ्रा 50% जोङो हां मोनदों जोंना नङामोनब्ला आन्दलनजोंनो जोंना धर्म संस्कृति गासिबो कालचार गोमालांजोबनायमोन नाथाय बिटिसि मोनखांनायनि उनाव जोङो हां मोनदों राजनितिया माने जों बुजिदों नङा होमबा बेनि उनावबो थेवबाबो जोंनि बिटिसि मोनसेयावबो जोंनि बर'फ्रा ज' जानो रोङाखै जोंहा आन्दलन खालामबावबाय एनडिएफबि बिथांमोन एबसुनि बिथांमोन आन्दलन खालामनानै उनाव बिथांमोनाबो रायजो बिबाय थादोंमोन नाथाय बिथांमोनाबो थाङै थुङै बे सान्ति सुक्ति बिटिआर सुक्ति खालामनांबाय नङा होमबा अब्ला नों माहाथो ज' जानो हानो नंखाथारो सिगांनिफ्रायनो जों मिथिजोबगौ जोंखौ मानसिफ्रा बुजिया साननो हागौ रोङा साननो हागौ जोङो फरायजेननायनिफ्राय उन्दैनिफ्रायनो जोङो फार्स्ट इयारनिफ्रायनो जोङो सारेनानिफ्रायनो थाखा खांबोनाय मानसि आबसुनि आन्दोआव जों भलन्टियार पस्टआव स्ट्रं बाहागो लानानै खामानि मावनाय मानसि जों बुजियो दिनैहाय ओंखायनो आङो खावलायो बर' जाथिया जुदि ज' जायोब्ला जोंनि थाखायनो मोजां हारिनि थाखाय मोजां जेब्लाबो हारिखौ रावबो नाख्लायनो हानाय नङा दाथ' जोंहा बड'लेण्ड बिनायानो गैथ'ब्ला अब्ला जोङोथ' नोङो जिखि पार्टियानो जा बेयाव हाबनानै जोङो डेभेलपमेन्टखौथ' मावनांगोन ना आरो डेभेलप जाया नङा जादों गोबां जागासिनो दं बिजेपि सरकारनि दिनाव जायाखैथ' होननो हाया गोबां मोजां मोजां पेकेज दं सेन्ट्रेलनि आसनिफोर दं आसामनिफ्राय आसनिफोर दङ बेफोर बिजेपि सरकारा बानायजोबनाय अब्ला आरो जेसेबां सक्ति जादों बिटिसि बिटिआर बेखौबोथ' बिजेपि सरकारानो बानायदों रावबोथ' बानायाखै अब्ला बिजेपिया मारै हारसा दल जाखो जोंनो ट्राइबेलफोरखौ बासायदोंसो गावजों गाव थैनाय माबानायनिफ्राय दिनैहाय जोंहा थैलायनाय गैला सान्ति जाबाय आदिबासिनो काउन्सिल होबाय नङा होमबा कमतापुर राजबंसिनो कमतापुर काउन्सिल होबाय कार्बि आंलंखौ सान्ति सुक्ति खालामबाय डिमा हासावखौ सुक्ति खालामबाय दिनैहाय जोंनाव नर्थ इस्टआव एक्सट्रिमिसआनो गैला बेखौ सोर बानायदों बिजेपि सरकारसो बानायदों अब्ला दिनैहाय बिजेपि गाज्रिखौ जोंनि हारिनि मानसिफ्रा मारैहायथो गाज्रि बुंनो मिथिगौ बयबो सिङाव बुजिनाया दंजोबो खिन्थु राजनितिक देरहानाय सार्थाव बयबो उफायथ' गैया बुंनांगौ बायद' जायो जेबो नङा जायखिजाया आङो खावलायो आसा आरो आंहा आसा दंखायो देरहानायाथ' खाथांखा आरो टिकेट मोननायाबो आंना फाइनालखा बे हिसाबैनो आं दिनै दा फिल्डआव ओंखारबाय आरो बिदिनो आं जयनिंखौ लालांबाय थागोन थेंक इउ